সন্ত্রাসক টাকবো পাইলে লেখো সকলাই টংখ খিতালাই টংখ অনেক কিছুলাই টংখ আবুনি বাগै आं सानाय खालायनि जों जे समायो अ सामुंता जे सालाय दंनायमोन अ सामुंरक सिन्थिनि फाइकिया मानखा हंखाय आफुरखैले जों वा कतर पुन कतर राथालायपन दल दल चालाय बाजि सगलाय मोसालाय मानखा किन्तु आगे आगे ता खालायदि आहे केसिनि महाराजनि अपमान रंगानो अন্য दिनो महाराजनो कतरखैनो खांखाय ताकुर उफुरक आसकै केबो जाते sekarang bera yang itu orang bagai antar teke koimung tong nai lukurokni. Next question, tabu teki sangke kebang ma awai ini tongka say kebang ma borok ni bekhaw prosno asai tongka sungmung asai kha je kebo ke kebang ma sungmung tisai tongo je tipra motha BJP by hapang khanani phasing am hake kok asai tongmani tabuk tipra motha BJP by alliance ngai hapang khasinai tipra motha no kaibrui mantri jaksinai abo haikirok je tongma jorao tabuk bobo hai nini opinion je tipra motha BJP by hapang khakidasa na manthai me asak sabak khlai thangnai abuda bobo hainin phirokmo abo kisau ansuknani bishoy buto karon जोंथाय किसे अ जागाव थानाय बिगत 5 बोसोर नुखा रेनाय हिनै बीजेपी गभर्नमेंट किन्तु आईपीएफ दिनो जुतत लांगै मन्त्रित्र रखा आरो थांगै थांमानि परे निनि जारा मन्त्रित्र मानाय बा त्रिपुरा नि जे तामहन आईपीएफ नि कलक कतर मन्त्री नै रक बा प्रेसिडेन्ट बंनि चेयारमेन दं नै रक आरो थांखाय बरक आउ खलाय दंगो अखय दंगो कि मडुलेटरि कमिटि दा तामजानि कायसा खाका नै सावै आबो उंनाय सावै बरंनो बुखुगो नील थेपाय तनि रेखा आं व्यक्तिगत भाबे आं जा बुजि माने नुकमानि केतु पर कथै जेबो सालिया किन्तु ताबुकबो सरकारा थानानि थाइनिया नों जेहेतु आनि सेन्ट्रेल मिनिस्टार जे होम मिनिस्टार बय आलोचना चलचों बरनानि नि जों फाइदि हपन आं मन्त्रित्व थाइयै दंखायनो कामनाय नि आं मने खै कारण आरो थांखांकै ननबो ओ आईपीएफ पिनो खलायमने हाय मथानबो खलायनि बर चेष्टा खलायनि नों सरकार टंगै मन्त्रित्व मानै आजागा बंनि बिरुद्धे नों कोनो किछु साइमांगला एवं निने आन्दोलननि जे दाबि दावा दंमोन आबनबो साइमि आं थानाय आबोनि बागैनो आनि कायसा ओपिनियन खाय सरकार थाइया ओइ बायरे टंगै आन्दोलन खलायै सल्युशन खलायनायनि खलायके हंकै न गाहाम दंनाय कारण जेबाबे सिनि बररक महाराजनो लगेरि दङ दाबो केता आजागा थांगैबो ताइसा ओ आईपीएफ ति रखायदों न आबो केतु सारा बरमनि थेन कायसा जों मुङा साइजाक बखाव को दङ नुकमानि बिसिंगो थाइया दंखायनो जानाय केता अर दंगै महाराज ताबुक जे साइचंमनि आबो तो खूब गाहाम कक आबो जतदिन पॉइंट माया साक पॉइंट संग आन्दोलन खलायनो दंनाय हिनि सामानि अबो हाइके न टंखांकै जानाय किन्तु मन्त्रित्व रगो थांखांकैले उलो आईपीएफ ति हाइपा नंगि थांमोन একটা সন্দেহ দं বরং जे इमेज दंमोन आबो करि उलके आस्ते आस्ते कनरिफान थांमोन आं बागै आनि व्यक्तिगत तरफ থেকে आबो थाया दंखाय जानाय paithago kobuk mungtamo tongnai I abahai je tabuk thungroni haparo constitutional solution tibrasani manthai tei babaisa edisino
ताइबो गोबां फान्ड मारनाय डाइरेक्ट फान्डिं मारनाय लेन्ड प्रटेक्ट लेन्ड पुलिस प्रटेक्शननि आबहावानि बिसिङाव दाबो महाराजनि यां ताइबा बैसा कन्स्टिटिउसनल सल्युशननि बागै जे होम मिनिस्टार बा इन्डिया गभर्नमेन्ट बाय कगलाम सालायदोंमोन बायथाखौ कबक मुं तामो दंनाय गोबां मा बाक्सा बा तंथलाय मोसालाय बाजि सगलाय हुरुम दुरुम मुङै दङ जरा आं पाइथाखौ आंनि व्यक्तिगत तरफ থেকে आं अबनो सानानै मुसुमगौ आं थाइसिङो बसागा अ जागायाव सिनिटिफ्रा कगवे कग कैसा दं अ कगनो मा सानायके ता मुंखा अब साना थांतिनि जुदि चायरं नुङै तंहा आनो नाकार दे अ शब्द त्रिपुरा कगवे सिं सालाय तामो पुनतान्या सिनि पुननि अ लैथक तुnya ta सेगलाय दिपु हंकै आबुनि बगै आं साना आंनि कयमुं तंनाय जों जे जिनिसनो नाय ता कन्स्टिट्यूशन सल्यूशन तुई महाराज जे नि नेतृत्व जे नाय तंमनि सलि तंमनि आबो माया साक पर्यन्त केबो अम हाइके हहम ददम खलाय उरुमुरु खलाय ताबुक जे बर्तमान इलेक्शन नि तुतुं हुसे केबनि नको खितालायो बमति खलायो इरै खलायो हनिंलाय तंनाय मा जराओ अब हाइके हहम ददम खलाय बरनि सिनि किरिमुं तंगो अनेक किसु तंगो ता जतदिन पॉइंट जों सिनि एलाकायाव शान्ति नारगै हहम ददम आसगंलायावै के बा माया सिनि अब हाइ अंलायके जागलाक आगे सिनियो को फाइगरतन एर परे हंकै नों चिरखगिपान तंदि बाजि सगलायपान तंदि मसालायपान तंदि आफरो कोन किसुंगला इलेक्शन नि जे गरम गरम जे मुभमेंट तंमोन आवो थान्दां थांगानो आफरो हंकै सें आनन्द फुर्ति खालायनाय क्षेत्र सिनि सुबिदा मने खालायो ताई सिनि लुकुरकना अबनो कयनाय सेकां बैराना आसगको रक्तांलायदि महाराज सिमि लगिरदि रवै जों शान्ति सम्प्रीति बजायनाय गैनो महाराज लगी मारलायनाय आसा कक न सानाय आं जत लुकुरक बायथाखौ महाराज न निनि व्यक्तिगत बे महाराज न नों ताम कबो मुं दंनाय निनि महाराज न आंनि कबो मुं दंनाय अबनो आं एकजन त्रिपुरा राज्यनि सिनि एकजन साधारण नागरिक हिसेबे अबनो आं सानाय कबो मुं खालायनाय जाते जे महाराज जे लामाव हिमै